गिबिसिन सानावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे दिनजों लोगोसे जेसेबांनाखि दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरदों। नोंथाङा सासे ख्रिस्टियान जानायखाय नायखांनायनि उनाव बे भिडिअखौ ख्रिस्टियान जिबनाव मा मोनसे लाभ आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौ प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबावदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, बेखौनो नायगिरि साफ्रोमजों बेखौनो नोंथांमोनजों दिनै आङो रायलायनो सानदों। बेनो जाहैबाय जे सासे बेस्थ बिजियाव थानाय ख्रिस्टियाननि सायाव, बेबायदि ख्रिस्टियाननि सायाव गोथार बाइबेला मा बुंदों बेखौसो दिनै सावरायनो सानदों। जे what does Bible say upon a busy Christians? अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोनहा दिनै मिथिगौ ना, जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बे मोदोमनि थाखाय बा मोदोमनि जानांगौ लोंनांगौ गाननांगौ जोमनांगौनि थाखाय, न'खर खांनांगौनि थाखाय जों दिनै ओरैबायदि दिनै बेस्थ जाबाय। बेबायदि बिजि आरो बेस्थ थानायखौ जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोरखौ जों दिनै नुनो मोनसै। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, गोबांथार जोङो बेस्थ थानाय जों ख्रिस्टियान जों जाबाय। बेबायदि बेस्थनि थाखायनो माब्लाबा समाव जों गिर्जायावबो जोङो सफैला, आरो बेबायदि बेस्थ थानायनि थाखायनो जोङो माब्लाबा न'खर गिर्जाफ्राव लोगो लायैनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो सोलोंज्लायनांगौनि थाखाय जोङो सम मोनला। मानो? बेस्थनि थाखायनो। दिनै बे बेस्थआव थानायखौ, बेबायदि बेस्थता जानायखौ, बेबायदि बिजियाव थानायखौ बाइबेला दिनै मा होनदों? अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेखौसो दिनै नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेब्ला जिशु ख्रिस्टआ बे संसाराव दङमोन, नोंथांमोना मिथिगौ ना, गावनि चेलाफोरजों लोगोसे सानसेखालि बिसोरो थाङै थांनानै मोनसे गामियाव हाबैदोंमोन। आरो बे गामियाव हाबैनानै मार्था आरो मरियाम सानै बिब' बिनानावखौ बिथांमोना लोगो मोनहैदोंमोन। आरो जेब्ला मार्थाया जिशु आरो जिशुनि चेलाफोरखौ लोगो मोनदों, अब्ला मार्थाया गावसिनि न'आव बिथांमोनखौ, अर्थात जिशु ख्रिस्ट आरो जिशुनि चेलाफोरखौहाय गावसिनि न'आव आलासि नाजावदों। बिसोरो आलासि नाजावासै, थखनाखि आलासि नाजावनायखाय मार्थाया बे आलासिफोरखौ जाहोनांगौनि लोंहोनांगौनि थाखाय ओरैबायदि खामानि मावबाय, ओरैबायदि मावख'नो हालायै खामानि मावासै, आलासिफोरखौ जाहोनांगौनि लोंहोनांगौनि थाखायनो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय मरियामा, बाइबेला जोंनो मिथिहोयो, जेब्ला जिशु ख्रिस्टआ बिथांमोननि न'आव सहैयो आरो बे जिशुआ इसोरनि गाहाम बाथ्राखौ जेब्ला खोन्थायो, अब्ला मरियामा जिशुनि आथिं गुदियाव थानानै ना, जिशुनि खोन्थानाय बाथ्राफोरखौ इनायनो बियो खोनासङासै। अब्ला बे समावहाय मार्थाया हारसिं जानायखाय, आलासि साननायावहाय खामानि मावख'नो हाया जानायखाय, अब्ला जिशु ख्रिस्टनि खाथियाव फैनानै मार्थाया बेबायदि बुङासै, प्रभु नायदो आंनि बिनानाव मरियामा ना, आंखौ हारसिङै खामानि मावनो, गासै खामानिफोरखौ आंनियाव गारसोनानै होबाय, नोङो बेखौ बुंनानै होदो जेन' आंखौ सहाय होयो। बेबायदि होनासै मार्थाया जिशु ख्रिस्टनियाव। अब्ला जिशु ख्रिस्टआ मार्थाखौ बेबायदि फिननाय होआसै। जों बेखौ नायब्ला मोननो हायो गोथार बाइबेलाव लुकासनि 10 बालाबनि 41 आरो 42 सिरियाव, Gospel of Luke chapter 10 verses 41 and 42. There is written like this, the word of God, dear friends. इसोरनि बाथ्राया बेयाव बेबायदि लिरदों, आरो फोरबुआ मार्थाखौ बेबायदि एन्सार होदों,
फोरबुआ मार्थाखौ बुंफिनबाय, मार्था मार्था, नोङो गोबां मुवाफोरनि थाखाय साननानै जिंगासिदों। 42 लिरदों, नाथाय गोनांथार बाथ्राया मोनसेल', मरियामा साबसिन बाहागोखौ सायख'बाय, बेनिफ्राय लांजाथारनाय नङा। नोंथांमोना बे समाव खोनाबायना? दिनै जोंबो अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, मार्था बादि जानांगौनि थाखाय, लोंनांगौनि थाखाय, गाननांगौनि थाखाय, जोमनांगौनि थाखाय, न'खर खांनांगौनि थाखाय इनायनो दिनै जोङो बेस्थ' दिनै जोङो जाबाय। दिनै मार्था बादि दिनै जोंबो बेबायदि बेस्थ' दिनै जोङो जाबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो नंगौना नङा? फै जों गोथौयै जों मोनदांनि। दिनै जोंनि थांनानै थानाय समावहाय, बा जोंनि थांनानै थानायाव जोंबो दिनै जानांगौनि, लोंनांगौनि, गाननांगौनि, जोमनांगौनि, न'खर खांनांगौनि थाखाय, आलासि नाजावनांगौनि थाखाय इनायनो दिनै जोङो दिनै बेस्थ'था दिनै जों जाबाय। इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो, गिर्जायाव फैनो ना दिनै जोंहा सम दिनै जोङो गैलिया, होनो हालिया। माब्लाबा दिनै जोङो ना गावनि बिजनेसनि गेजेरजों, माब्लाबा जोंनि साख्रि बाख्रि मावनायफोरनि गेजेरजों ना बायदि बायदिफोरनि गेजेरजों इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनो, सोलोंज्लायनो, गिर्जा न'फ्राव फैनो, न'खर गिर्जाफ्राव लोगो लायज्लायनो थाखाय जोंहा दिनै सम गैया जाबाय। मानो? मार्था बादि बेस्थ' जानायखाय। नाथाय फोरबो जिसु ख्रिस्ट'आ मार्थाखौ मा होनदों मिथिबायना? मार्था मार्था, नोङो गोबां मुवाफोरनि थाखाय साननानै जिंगासिदों। जोंबो दिनै मार्था बादि गोबांथार मोदोमनि नांगौफोरनि थाखाय साननानै दिनै जोङो जिंगासियो। नाथाय जायफ्रा फोरबोनि बाथ्राखौ खोनासङो, जायफ्रा मरियम बादि दिनै बेखौनो होनदों, नाथाय गोनांथार बाथ्राया मोनसेल', मरियामा साबसिन बाहागोखौ सायख'बाय। मानो? इसोरनि बाथ्राखौ, गाहाम बाथ्राखौ मरियामा खोनासंनायनि थाखाय बियो साबसिन बाहागोखौ सायख'नानै लाबाय। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरो दिनै बेल' नङा, बेनिफ्राय लांजाथारनाय नङानो। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, फै जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय मार्था बादि बेस्थ' जायालाबानो फोरबोनि गाहाम बाथ्रायाव, इसोरखौ खुलुमनायाव, सिबिनायाव, गिर्जा न'आव थांनायाव, इसोरनि बाथ्राखौ खोनासंनायाव जोङो मरियाम बादि जों जादिनि। मानो? जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय जोङो मार्था बादि जों बेस्थ' दिनै जों जानो नांलिया। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेखौनो दिनै जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै जोंनो बेखौनो बुजायदों आरो फोरोंदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला जोङो मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोननो आं खोनासंहोनो गोसो जाबावदों। आङो बे समाव फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावदों। गाहाम खौरां लुकासनि 2 बालाबनि 20 सिरियाव मा बुंबावदों जिंगासिग्राफोरनि थाखाय, बेखौ फरायनि जिसुनि मुङै। अब्ला जिसुआ गावनि सेलाफोरखौ होनबाय, बेनिखायनो आं नोंसोरखौ होनो, नोंसोरो माखौ जानानै थांना थागोन एबा माखौ गानगोन जोमगोन होननानै दाजिंगासि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, नायदो, जिंगासिग्राफोरनि थाखाय फोरबो जिसु ख्रिस्ट'आ मा बाथ्रा बुंदों। गावनि सेलाफोरखौ दिनै बेखौनो होनदों, मा? नोंसोरो माखौ जानानै थांनानै थागोन एबा माखौ गानगोन जोमगोन होननानै जिंगा दासि होननानै बुंदों। मार्थायाबो दिनै मारै जाहोगोन, माबोरै लोंहोगोन, माबोरै सेबा खालामगोन, दिनै जिंगासिदोंमोन आरो खामानियाव होंगो दोंगो बेस्थ' आरो बिजि जादोंमोन। ओजोंहाय मरियामा इसोरनि बाथ्राखौ आथिं गुदियाव थानानै खोनासंदों। दिनै जोंबो ख्रिस्टियान जानायखाय बेबायदि जानो नांथारगोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरो आं नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि। बेखौ मोननो हागोन Psalms chapter 27 verse 4, गितफोरनि 27 बालाबनि 4 सिरियाव बुंदों, फोरबोनियाव आङो मोनसे जाहोननि थाखाय आर'ज खालामबाय आरो आङो बेखौ नागिरनायाव नांथाबगोन। आङो गोथाङै थासान्दि आङो फोरबोनि न'आव खामिनो मोनथों। अब्ला आङो
फोरबोनि समायनायखौ नायनो आरो बिनि मन्दिराव देहेन खालामनो हागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बे गोथार बाइबेलनि सिरि लिरनायफोरखौ खोनाबाय, बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो बेखौ मिजिंथिहरबाय। आरो जोबनायाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों दिनै बेबायदि गोबांथार दिनै बेस्थ'आव थानाय, बेस्थ'था बिजियाव थानाय, बिजियाव थाग्रा बेबायदि दिनै जोङो ख्रिस्टियान जाबाय। जेन' जोङो मार्था बादि जायालाबानो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बेखौनो खावलायदों, फै जोङो मरियाम बादि इसोरनि बाथ्राखौ, गोथार बाइबेलनि बाथ्राफोरखौ खोनासंग्रा, गिर्जायाव थांग्रा सासे मोजां इसोरनि बाथ्राखौ खोनासंग्रा जोङो ख्रिस्टियान जादिनि। थ' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो नायग्रा साफ्रोमखौ इसोरा बोर होथों आरो बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों बुजिबाय, मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमखौ मिजिंथिनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ बावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।